रनजित देखा मुंनि दुथांखौ एफआइआर होबाय। बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ उदखारि बुंग्रा दुथांनि बेरेखायै एफआइआर थिसनबाय। दायनिगिरि रनजित देखाखौ थाबैनो हमना साजा होनांगौनि दाबि। नंगौ, अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियना दिनै बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ सासे उदखारिजों रुजुग्रा बजालि हायार सेकेन्डारि स्कुलनि फोरोंगिरि रनजित देखानि हेंथायै दिनै क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर थिसनबाय। बर' हारिनि बिफा जाय बर' हारिखौ फोजाखांदोंमोन, जाय बर' हारिनि थाखाय गावनि जिउ जोबजासे सोमावसारदोंमोन, बिथां बड'फाखौ सासे फोरोंगिरि जानानै उदखारि बुंनाया थारैनो जोबोरै लाजिथावना बाथ्रा। दायनिगिरि रनजित देखाखौ थाबैनो हमना साजा होनांगौनि थाखाय आसाम सरकारजों लोगोसे आसामनि DIG बिथांमोननिसिम खावलायहरदों अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियना। जुदि दायनिगिरिखौ आसाम सरकार लोगोसे आसामनि DIG बिथांमोनहा हमना साजा होनो हाया, अब्ला बिथांमोनखौ एन्टि बड' एबा एन्टि ट्राइबेल होनना साननाय जागोन होननानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों आतसुआ। नमस्कार, खुलुमबाय। दिनैहाय क'क्राझार पुलिस थानायाव अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि जानानै जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ रनजित देखा मुंनि सासे कालप्रिटआ बजालि हाई सेकेन्डारि स्कुलनि पाठशालानि मास्टार, बिथाङा जोंनि UN ब्रह्म जोंनि बड'फाखौ सन्त्रासबादि होननानै बुंदों, जेराव जोंनि UN ब्रह्म फादार अफ बड'सखौ आसाम गभर्नमेन्टआ एनाउन्स खालामबाय स्टुडेन्टस डे होननानै फालियो, जेराव दाख्लैसो 1 मेआव बिनि थैनाय सानाव दिल्लीयाव अमित शाह बिथाङा जोंनि UN ब्रह्मनि स्टेचु अपेनिं खालामबाय। लोगोसे UN ब्रह्मनि नामैनो मोनसे लामाखौ बिनि नामै मुं दोनबाय। बेफोरबायदि जोंनि हारिनि एकदम थैस' थांस' हारिनि खामानि मावनानै बिथाङा थैलांबाय। बेफोरबायदि सुबुंखौ सन्त्रासबादि होननानै बुंबाय। बे जोंनि बर' हारिनि थाखाय दुखुनांथाव, जोंखौ बर' हारिखौ थाच्चिल' खालामदों। बेफोरबायदि मानसिखौ कालप्रिटखौ थाबैनो जोंनि आसामनि DIG, आसामनि CM हेमन्त बिश्व शाह आरो क'क्राझारनि SP बिथांमोनखौ आं गुरै खावलायदों, बिथांखौ गोख्रैनो एट्रसिटि एक्ट आइननि दारै बिथांखौ हमनानै गोख्रैयै सास्ति होनांगौ, जेलाव सोनांगौ। जुदि बिथांखौ हमनानै सास्ति होनो हाया, बिथांमोना जों साननानै लागोन हेमन्त बिश्व सार CM आरो जोंनि DIG होन आसामनि पुलिस बिभागखौ जोङो एन्टि ट्राइबेल एबा एन्टि बड' होननानै साननानै लागोन। बेनोसै, गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि JD र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायन'कल'जि, रेडिय'लजिस्ट, सार्जारि, डेन्टेल, कार्डिय'लजि, गैस्ट्र'न'लजि, इउर'लजि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, OT, थामहिनबा अपारेटिं थियेटार, ICU आरो NICU, PICU फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, C-सेक्शन्स, गल ब्लाडार स्टन, किडनी स्टन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।